लोगोफोर नोंथांमोनखौ खुलुमबाय आंनि एसएस फेमिलि इउटुब चेनेलाव बरायबाय आं दिनैहाय आंनि बोरायखौ देलायदों बे दासो सिखारनानै मोखां सुदों अबसे आंखौ देलायगोन आङो जेखौ फुननो बेखौ देलायगोन आंनि बोराया जेबो क्रिम सिम फुना दे बिराद सिम्पोल बिराद रागा खरा देलायहोनोसै आङो बोरायखौ आं जेखौ फुननो बेखौनो देलायगोन आरो ना आंखौ हिनजाव बायदि देलायजादोंमोन आं जि लाजिसोयोनो बिथाङा रिजाब्रा देलायनांगौ ना ने आंना बोराया जेबो देलायथारालै सिम्पोलथार बे सन्दन पाउडारखौ फुनगोन अ नोंथांमोना सोंदोंमोन ना आदानि नामा मा बाजै होननानै आदानि नामा सन्दन रिजाब्रा गरम बोथोराव फिटि फुनदों नायखौब्रा मामा बिसिना पाउडाराबो एसे आं थोयोना बे पाउडार फुनफेरा नालाय एडजास्ट जानाय नङा आरो बेनि मोखाङा आलदासो थागोन आरो पाउडार फुनफेरा नालाय बियो जा मोखांजों पाउडारजों ओरै जाब्रा मोखांजों पाउडारजों र' आं फुगारनि एसे बियो पाउडार फुनफेरा नालाय इना मिलायनाय नङा आरो एसे एसे फुगारना होनांगोन ट्राय ट्राय अखा हादों लोगोफोर जोंथिं ओरै जाब्रा बिरादनो ओंखायनो ओरैनो थास्लाय जेरावबो बेरायनोबो हाया नालाय अखा हानायनि थाखाय नङाबा थांनांगौआ बिराद दंमोन ओमफ्राय हौवाफोरनियालाय देलायनाया जाबायना रुब्रा दे एकदम लाजिबावबाय खानायाबो खाननो नाङा बिसिना ओरै खालामबानो जायो र' खानायखौ खाननि आं बिदिबा साइज नुवाना हौवाफोरखौ ओरैबा साइज नुवा खानाय सिननांगौ बांद्राय माबा जायाखै बिनिया मा होनोमोनलाय लिपस्टिक फुननो नागिरदों आङो फुनबायथारा जाबायबो सिननानै होदों नामा एबार आसिखौ हाना होनोसै जाबाराव लोगोफोर आसिखौ हानोसै मालायनि आसिफोरखौबाथाय गिलुं गिलुं मोनोना आखायानो मावलाय लाङो जोंना हाथ'बाय आरो लाबोनो माबा आसिफोरखौ बोरैबाथार नोंनि आसिफोरा माबाथार बौलायगोनसो खोमा जाबाय लोगोफोर दा लाजिलाय आंना बोराया बे मोनसे थाबोदों लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आङो बोरायखौ ओरैनो जास्ट मा खालामनानै थानो जाबायना ओमफ्राय बेरायनायबो होनो हाला ओमफ्राय संनाय खावनायखौ माने बेसे नायबाय थानाय नङा होनबा बेखायनो बोरायखौनो एसे देलायहोबाय ओमफ्राय नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजों आंनि चेनेला एसे एसे ग्र' जालांगासिनो आरो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो जोंनि एसएस फेमिलि इउटुब चेनेलखौ बयबो नायो साबस्क्राइब खालामो बेखौनो आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनहा सोंदोंमोन आब' आदानि नामा मा होननानै आदानि नामा सन्दन ओमफ्राय आंनि नामा सिमा बेयो एसजों लिरो नालाय बेनो आरो ओमफ्राय मा बुंबावगोन बेनोमोन जों दिनैनि फिसा ब्लगा ओमफ्राय नोंथांमोन मानि सासे फंबाया होनदोंमोन आरोना आब' नोङो कपार डान्स लाबोदो होननानै ओमफ्राय औ आं लाबोनो नाजागासिनो दङ ओमफ्राय दा अखाया माबा बोथोराबो अखा हागासिनो ना जोंथिंजाय ओमफ्राय बेखायनो एसे दिगदार जादों बेखायनो र' बोथोर मोजांबा आङो मोनसे ससे 1 मिनिटनिबाबो कपार डान्स लाबोगोन ओमफ्राय नेनानै थादो नोंथांमोनहा बेनो आरो आंनि खुलुमबाय
बाय बाय जौ माबायदि नुदों आंनि बोरायखौ लोगो मोन